गोदोनि बुरै बोरायफोरा गारबाखौ मोनामसुबानो नै गारबाखौ मोनामसुबानो माने मा होनो खारदै नांनाय संख्रि नांनायफोरखौ थर मोनोमोननो 이런 বসুমতারি আরো সহি মালিক মই শাস্তি চাও কিরণ বসুমতাৰী কোন হয় যে যিটো আৰু কি অকলয়া থাকি আছে এইটোয়ে এতিয়া কোনবা বেলেগ মহিলাৰ লগত তেখেত আছে কিরণ বসুমতাৰীৰ লগত আছে हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनायजों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय सानफ्रामबो बेनोसै आरोना जोंनालाय मावनाय दांनाय जानाय लोंनायनि ब्लग भिडिअआनोसै आरोना ओमफ्राय एखनबा माने सम माने भाइरेल भिडिअबो होखावना होयो आं लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर माने दुगैस्रां लोबस्रां सु आरो अखाबो हाबाय दं फ्रि फ्रिनो नै अखा ख्रेब ख्रेब हाबाय दं आरो लोगोफोर ओमफ्राय दिनैयो माने बिराद गोसो गैया लोगोफोर माबा भिडिअ बानायनो ब्लग बानायनो बिराद गोसो गैया अब्लाबो माने गोसो गैयाबाबोथ' उपाय गैया चेनेलखौ खुलिनानै दोनबाय जेला नङा होमबा लोगोफोर गोसो गैयाबाबो माने बिराद बानायनि गेजेरजोंब्लाबो भिडिअखौ लाबोयो आं लोगोफोर दाखालि जे नोंथांमोनाथ' मिथिखाबायानोखा बुहुत मानसियानो आंना माने डलारा माने गोदान जाफिनदों ओरै होननानै ओंखायनो दायो खस्थ'नि फिथाइयानो गोमालांफिनदों दायो आरो खस्थ' खालामनानै फिथाइखौ थाइहोआबा बोरैथो जाबावगोन नङा होमबा लोगोफोर बेनिफ्राय खायसे आगैमोना आब'मोना होनहरदो आरो आंनाबो आधार कार्डजों मा होनो एकाउन्टजों मिलाया ओमफ्राय सोरनाबा होनो आंनाबो बिदिनो जादों होननानै बुहुत मानसियानो माने खोथा हरदो आरो ना ओमफ्राय आङो माने मिथियामोन आरो मिथियावनो बेफोरबायसा जाथाया जानानै थांबाय आरो लोगोफोर मिथिखानायबाथाय आगोलावनो माने बेलेग एकाउन्ट माबा खालामनो हागौमोन आरो ना जेन'बा बेलेग आइडिजों खालामनो हागौमोन आरो ना एप्लाइफोरखौ ओमफ्राय दायो निजिनि आइडिजों खालामबाय जेला ओमफ्राय दायोथ' आइडियाथ' गोदान जाखामोन आरो लोगोफोर आइडिखौ आङो आंनिखौ होआसै लोगोफोर बोरायनिखौसो होदो आङो ओमफ्राय थौदो होमबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै लोगोफोर नै आंना अमानि आदार रुनायाबो बरिया मोनबाय आरो लेस्रि बिलाइसो रुदो दिनैयो इनिफ्राय माने थास' एसे होफादो आरो नै बेयावहाय माबा लेस्रि बिफां दंमोन ना बैसां बे बैसाङा माने अखाजों गिलिर जानानै बायदों आरो लोगोफोर बेखौनो माने खासिन रुबाय आरो ओमफ्राय नै सना माख्रिखौबो हैनो मोनाखै अखानि दिनखाय लोगोफोर माने जागा गैयाना जेरावबो दैयानो दै ओंखायनो माने गलियावनो खाबथानानै दोनबाय ओमफ्राय नै मोनबायबो आरो ना ओमफ्राय माने अमा आदार रुनायावनो लोगोफोर आङो सबाइखौ रुना लानो नागिरदों आरो नै बेसेथो माने सरकारनि अरखौ बाहायबाय थागोन नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय माने सम अरनिबो जानांगौ आरो ना नैबे बननिबो जानांगौ ओमफ्राय बिराद गोबाव जाबायमोन आरो ना लोगोफोरनि बेयाव माने जुदा जानानै खारबो जेननायनिफ्रायनो माने अरदाबनि ओंखाम ओंख्रि संनाय जायैया ओमफ्राय दिनै माने आङो नैबे अरावनो अमा आदार रुनायावनो बरिया संगोन आरो ना सबाइ ओंख्रिखौ सबाइ ओंख्रिया अरनि पावारानो देनजारखा लोगोफोर माने बननि पावारानो देनजारखा खिथुखौनो फिदिंस्लाबनो मोनि माबाबाय गोदौबाय आरो ग्लब ग्लबनो ओमफ्राय दायो नै खारै होना होनोसै आयै गोलैलायलांबाय खिथियावनो बननि पावारानो आलादाखा लोगोफोर नै दहायनो गोदौदो आरो ग्लब ग्लबनो बेनिफ्राय माने खारैखौ होना हरसिगोन आङो ओमफ्राय खारैखौ होना हरखांनानै माने बेदर लाबदो आरो बोराया दाउ बयलार ओमफ्राय बेखौ माने गेसावहाय आरामसे माने एवफ्रामनानै होसिगोन आरो ना लोगोफोर लोगोफोर कुकाराव संनायफोरखौ माने बांद्राय आङो गोथाव मोनखाङा आरो ना गोथाव मोनखांलाय लाङाखै ओंखायनो माने दिनैयो अरदाबावनो बरिया टेस्टि संनो होननानै सानबाय आरो ना बेसे जानो सानफ्रामबो कुकारनि ओंख्रि सरकारनि अरजों संनाय बेसे जानोना लोगोफोर ओंखायनो दिनैयो नै इयावनो लागायबाय आं अमा आदार रुनायावनो माबाहाय दाउ लकेलजोंसो सबाइ संनो नागिरदोंमोन ओमफ्राय दाउखौनो माने बोराया माबा होख्रां होसि आलौबारियावसो स्र' आगारहरनाया न' बैयाव बानलुबारियाव ओइ माबासो जाहैदो लेखानि माने बिसिगिनो होनो बानानै होस्राङोसै इन्दिबारियाव स्र' होना हरनाया इदिसो जाहैदो बोराया आंना दाउ लकेलजों सबाइ जानो नागिरनाया दाउ बयलारसो लाना फैबाय ओमफ्राय फुङावनो कापसे लाबाय आरो वा फुङावनो सार्स जानायनि माने एख' गैया नै मेथाइसोबाव मेथाइजोंसो फाजाबो गैया जायो
गेजेर गेजेर अरदाबफ्राव संनो मोनबालाय एसे गेसफोरा आइ जायो आरोना लोगोफोर बिदिनो खनला बनफोर थायो मोनबाथाय आरोना खनला लोगोफोर ओमफ्राय आङो दाउ बेदरखौ बरिया एवना लागासिनो दं नै लोगोफोर ओमफ्राय थाम तुप बमा बेरनाय बायदि बेरफुलायनाय एवनोसै ओमफ्राय एवखांनानै गोरोबनानै सबाइखौ सागं सानानै गारलाना हैनोसै आरोना होमबानो बास बरिया जाखाबाय आरोना गेसाबो एसे बासायबाय नङा होमबा लोगोफोर जाबायबोहाय नै लोगोफोर बेदर एवफ्रामनाया ओमफ्राय बेयावनो माने बानलु सानलु देनाय ओमफ्राय मस्ला मस्लि देनायफोरखौ होफबखाजोबखाबाय आरोना ओमफ्राय होनाल' हैनोसै दायो सबायाबो मोनखाबाय नालाय मोनबायबो लोगोफोर नै सबाइ ओंख्रिया बरिया जार'र' नुखाबाय आरो नै उखुन्दैजों बोरैबा नुलायलांबाय बरिया नुखाबाय नै हाइजें बिलाइ एसे होना हरबाय आरो मोदोमफ्रुनो नै अरनि पावार जा हामारा लोगोफोर डेन्जार नै दसेनो मोनबाय थुङा दासो बुथे मोनलायदो अराव संनो मोनना गोदोनि बुरै बोरायफोरा गारबाखौ मोनामसुबानो माने मा होनो खारदै नांनाय संख्रि नांनायफोरखौ थर मोनोमोननो आंबो बिराद मोनामसुबाय आरो इखौनो ना मा ना एवनाय जाखो ना एवनायानो इदि जाबाय सोर खिथानायलाय हौवाफोरनि खामानिबाथाय जेरावबो माने उदाया आरोना जानायावबो खरसान जानायानो जानाय ओमफ्राय एसे गिदिर ना फिस अननानै हरदो बिमाया ओमफ्राय एसे गिदिर नाखौ इफोरबायसा एफ्लेजोब्बाय नोङो उदाया जेरावबो मा जाजोबखो इलाय फिस मोनसे एवखांबानो जायो एसे गिदिर नाखौ इफोरबायसा खालामजोब्बाय नायदो नै लोगोफोर एसे माने हौवाफोरनि खामानिबाथाय जेरावबो उदाया एसे गिदिर नाखौनो नुवाखै माबा फिस मोनसे बानायदे होनबाय सिथाबनानै इदि जाजोब्बाय आरो मा जाबावगोन बिलाय जेरावबो उदाया हौवाफोरनि खामानिबा जेरावबो उदाया हौवाफोरनि खामानिबाथाय नाखौ इदि एख्लेजोबो सोर खिथानाय भिडिअ'सो लादो ना नोङो भिडिअ'सो लादो थबसेखायनो नै होनांगोन आं थबसेखायनो नै होनांगोन आं भिडिअ'सो लादो नोङो इयाव ना एवनाया इदि जाबाय सोर जागोन इखौलाय सोर जागोन सबाइजों दाउजों थेब्रे जाखांबाय लोगोफोर ओरैबायदि गोथाव जादोंमोन ना दिनै माने खान्थायाव संलायनायखाय बिराद गोथाव जादोंमोन ओमफ्राय लोगोफोर जाखां लोंखां माने नोंथांमोना कमेन्ट मोनफा हरनो होननानै मबाइल खुलिनायावनो माने ओरैबायसा भाइरेल भिडिअ नुबायना लोगोफोर भाइरेल भिडिअआनो जाहैबाय सासे बर' आइजोआ माने बांगाल हौवाजों ओरैबायसा थगायजादों ना लोगोफोर ओरैबायसा थगायजादों माने हमनानैनो मोनासै आरोना दायो 12 बोसोर लोगोफोर 12 बोसोर माने रायजो जादों जाहैबाय बै मा होनो बांगाल हौवाजों अब्लाबो माने बर'ना मा कुनु माने मिथियै बायदि आरोना मिथियै माने गाव बुंनाय बायदिबाथ' बियो मिथिखादोंमोन हिनजाव मानसिया ओमफ्राय बिदिनो मिथिखानानै बिदिनो माने जर जबस्ति माने हाबा खालामदो जाहैबाय ओमफ्राय हाबायाबो जाबाय ओमफ्राय दा मा बुंनो आरोना ओमफ्राय उनावहाय माने लास्टाव माने मुस्लिमसो होननानै माबादो आरो मिथिना मोनदो ओमफ्राय दायो बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरोना ओमफ्राय दा बेजोंनो माने 7 गाहाम गथ'बो दङनो लोगोसे बे हिनजाव मानसिया 7 गाहाम गथ' ओमफ्राय लोगोसे आरो बैयाबो माने मा होनो गथ' दंखायो जाहैबाय ओमफ्राय आरो लोगोसेनो माने आरो दायो गोसथोबावनायबो नाम खोथादो बेबो माने बर'सोबाव जाहैबाय बसुमतारिनो आसलते जोंनि बर' बिमाफोरा मा जामारखो बर' हिनजावफोरा मा जामारखो खालि मुस्लिम खालि बेलेग गुबुन हारि नायदो ना दा 12 बोसोर गाहाम रायजो जाबोबाय मिलायनानै थाबोबाय ओमफ्राय दिनैयो एसेबां गथ' खांबोबायबो ओमफ्राय नै सा ससेयाव मा खालामना होखो आलाय सिलाय गोदाव सोराव गथ'फोरनि लाइफआबो सेस लोगोसे बिमानि लाइफआबो सेस नायदो आरोना लोगोफोर इनिफ्राय लोगोफोर आं बे भिडिअखौ माने जास्ट ओरैनो माने बुंनो लुगैनानै आरोना नोंथांमोनजों रायलायनोसो लाबदो आङो नोंथांमोना माने गाज्रि कमेन्ट हरनाङा आरोना ओमफ्राय जायखिजाया जोंनि बर'नि बिमाफोराबो सानफा एफा माने गाज्रिनि सायाव गाज्रि जालांनो हमदो आरोना जेबो फोथायनाय गैया आरोना बर'फोराव माने जे गुबुन हारिजों थांबाथाय मा जागोन गुबुन हारिया जोंखौ मा खालामगोन बेफोरबायसा इसेबो माने साननायानो गैया आरोना
ओमफ्राय हाजार मोजाङानो गाज्रियानो जाथों हाजार जौ फाग्लायानो जाथों बर'आ बर'आनो जनांगौ बर'आ बर'आनो जनांगौ गावनि हारिखौ जनांगौ आरो ना निजिनि हारिखौ जनांगौ माने गुबुन हारिखौ जनाङा गुबुन हारिफोरा ओरैनो नोंखौ सा अनगोन आरो ना खोब अनगोन बा ओरैनो 2-3 बोसोरसो अनगोन इदिनो गथ' गथाय जोनोमबो होबावगोन ओमफ्राय उनाव मा जायो सा ससेयावनो आसखान्दा खालामना होयो जिउखौ ना मा होनो लोगोफोर बेलेगजों जाबाबो गुबुन हारिजों जानाङा नोंथांमोनखौ आङो खावलायो जाय माने गुबुन हारिफोरजों खारदो बिथांमोनखौ आङो खारनो गोसो जादों बिथांमोनखौ माने बुंहरबाय आरो ना खारबाबो माने बर'जोंनो खार हाजार गाज्रियानो जाथों बर'आ मोजांखा निजिनि हारिया मोजां ओमफ्राय माने गुबुन हारिजों दा खार आरो ना नुबायना दा बेसे आलाय सिलाय लासिं सिंनि बाथ्रा आरो মই আর কি বড় ছোৱালী হয় আপনার তো আপনি মুসলিম ল'ৰা হয় মই বিয়া কৰিব নাপাৰো কয় আর কি তেতিয়া আপোনাৰ বয়স কিমান আছিল মোৰ এতিয়া 18 আছিল 18 আছিল তাৰপিছত বিয়া হ'ল আপুনি তাৰপিছত বিয়া হইলো মই উপায় নাথাকা জন্য মই তাৰপিছত ক'ত ৰাখিছিল আপোনাক বিয়ে করে আনে মোক বঙাইগাঁও ইয়াতে ভাড়া রাখিছে মোক ভাড়া রাখিল তাৰপিছত ল'ৰা ছোৱালী বড় ল'ৰাৰ মতন নিচিনা মই গম নাপাওঁ আপোনাৰ কথা কেইটা আৰু কি বড় নিচিনা নালাগে আপুনি হ'ব পাৰে বোলে মুছলিম ল'ৰাই হ'ব নেকি এইটো কৈছো মই কবাচোন মই মুছলিম ল'ৰা নহয় মই আৰু কি কিবা কি সঞ্জীৱ বসুমতাৰী হয় এইটো কৈছে তাৰ পাছত আৰু কি মোক কল ঘূৰিব লৈয়া যাম আহক মানে ঘূৰিব লৈয়া গেল লৈয়া যোৱাৰ পাছত মোক আৰু কি ৰাখাল ডুবি তাতে মোক লৈয়া গৈছে লৈয়া যোৱাৰ পাছত মোক কয় আৰু কি আপুনি বিয়া কৰিব লাগিব মোৰ তাতে মছজিদ ঘৰত লৈয়া যায় মানে মোক কল আৰু কি আপুনি আৰু কি ৰিনু আপোনাৰ নামটো বিনাশ্ৰী বসুমতাৰী আছিল আপোনাৰ নামত এতিয়া আৰু কি ৰিনু বেগমৰ নামত বিয়া কৰিব লাগিব এইটো কয়া মানে বিয়াটো কৰিম মই আৰু কি মই বিয়া নহম বুলিয়া কৈছিল আপুনি মুছলিম ল'ৰা হয় মই বিয়া কৰিব নাপাৰো কয় আৰু কি বিয়া কৰিব লাগিব আপুনি আইছে যখন এতিয়া বিয়া কৰিয়ে যাব লাগিব এতিয়া মোক বহুত জাৰা শাস্তি কৰিছে বহুত জুলুম কৰিছে এতিয়া আপোনাৰ বয়স কিমান আছিল মোৰ এতিয়া 18 আছিল 18 আছিল তাৰপিছত বিয়া হ'ল আপুনি তাৰপিছত বিয়া হইলো মই উপায় নাথাকা জন্য মই তাৰপিছত ক'ত ৰাখিছিল আপোনাক বিয়ে করে আনে মোক বঙাইগাঁও ইয়াতে ভাড়া রাখিছে মোক ভাড়া রাখিল তাৰপিছত ল'ৰা ছোৱালী মোৰ 5টাই ল'ৰা কেইটা 5টাই ল'ৰা মোৰ ল'ৰা 5টা মোৰ এইটো সৰু বেটা হয় মোৰ আৰু 2টা বেটা আহি আছে এটা বেটাখন ডাঙৰটো আকাশ আলী হৈছে বাক্সা জিলাত কাম কৰিব জনো দিছে আৰু এটা ল'ৰাটো ক্লাছ 9ত পঢ়ি আছে নৰ্থ বঙাইগাঁও হাই স্কুলৰ এইটো মিঠুৱালী হয় এতিয়া মোৰ আৰু কি পঢ়াশুনাৰ খৰচা পাতি মই আৰু কি এতিয়া তেওঁ ক'ত আছে তেওঁৰ নামটো কি মোৰ আগত আছিল বিনাশ্ৰী বসুমতাৰী এতিয়া হৈছে ৰিনু বেগম আৰু তেখেতৰ আপোনাৰ হাজবেণ্ডৰ নাম সোহেম আলী এতিয়া তেখেত ক'ত আছে তেখেত ক'ত আছে নৰ্থ বঙাইগাঁও হাই স্কুলৰ ওচৰতে আছিল তাৰপিছত তেওঁৰ পৰিয়াল সম্পৰ্কে আপুনি গম পায় নে নাপায় গম পাওঁ চবে আহা যাহা কৰিছিল মোৰ লগত পৰিয়াল কি আছে ওর পৰিয়াল ওর 2টা মাইকী খান আছে আৰু আছে আগতে দুগৰাকী আছে মই মোক বিয়া কৰাৰ পাছত মই 2 বছৰ পাছতহে মই জানিছো মাইকী আছে বুলিয়া তাও তথাপি আৰু কি মই আৰু কি সবে মিল হইয়া মানে খাই আছিলো ওর সাহসতকো মই চাইছিলো চাওয়া পাছত মই এতিয়া আৰু কি নিব নাপোৱা জন্য মই এতিয়া তেওঁ কি কৰে এতিয়া তেওঁ কি কৰে মানুহজনে আগত আৰু কি ছোট মতো ঠিকা কাম লৈছিল এতিয়া কি কৰে মই নাজানো এতিয়া তেখেত আপোনাৰ লগত আছে নে নাই কিমান দিন হ'ল 7 মাহ হ'ল 8 মাহ হে সোমাল আপোনাৰ লগত এতিয়া 5টা ল'ৰা আপোনাৰ লগত আছে এতিয়া আপুনি কি বিচাৰিছে আজি আপুনি থানাত আহিছে কি বিচাৰিছে এইটো মই কিৰণ বসুমতাৰীক আৰু সোহেম আলীক মই শাস্তি চাও কিৰণ বসুমতাৰী কোন হয় যিটো আৰু কি অকলয়া থাকি আছে এইটোয়ে এতিয়া কোনবা বেলেগ মহিলাৰ লগত তেখেত আছে কিৰণ বসুমতাৰীৰ লগত আছে কিৰণ বসুমতাৰীৰ কথা লৈ মোক আৰু কি মাথাৰ কৰি আছে মোক অহংকাৰ কিবা কৰি আছে অশান্তি কৰি আছে